दायो जिबायदि मोसाबाय बिनिख्रुइ इयुनाव जाहाथे साबसिन हामसिनै मोसागोन होननानै आं बेखौनो आरज गाबो। सोदोबा खोब ओंथि गोनां। जेननाया अराय समनि थाखाय जेननाय नङा। उन्दै उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरनि मोसानाय आरो मेथाइ खननायनि रोंगौथिखौ बा दिन्थिफुंनो बा देखायनो थाखाय बेबायदि प्लेटफर्मनि गोनांथि जायो। मडार्न डान्सआनो जा बड' फक डान्सआनो जा बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों थारैनो नुनो मोनो। मेथाइ खननायाव गोसो बा मोसानायाव गोसो बा माबा मोनसे बर' हारिनि हारिमु सिफुं दामनाय खाम दामनायाव गोसो बेफोरखौ जुदि गोसोब्ला बिमा बिफाया फरायनायनि गेजेरजों उन्दैनिफ्रायनो बेफोरखौ माने कर्स बा प्रेक्टिस बेफोरबायदि खालामनानै होलाङोबा मोजां जायो आरो। नुनो मोनबाय जोङो खोब रोंगौथि गोनां जोंनि बर' फिसाफोर दङ बे राङाफारा हालामाव मोसानो रोंनाय मडार्न डान्सआनो होन आरो बिथिं बर' फक डान्सआनो होन खोब बिथिङाव रोंनाय दङ। आं बिदि मोसानो थांसै बे समाव माने गथ'खौ माने हारसिङै हगार हरनाङा दिथागिरि जेरै बिमा बिफा बा बिदा बिब' बेबायदि लांनानै माने मोसाहोनाय बा मेथाइ खन होनाया मोजां। एसे मिथिनो गोनां दंबायो आरोना जोंनि बे राङाफारा हालामनि जि मोसागिरि बिथांमोना बेखौ मिथिनानै थाजोबब्लानो बिथांमोना गोजौ थाखोसिम आवगायलांनो हागोनखौ आं नुनो मोनबाय आरो। दिनै जोङो सनितपुर जिल्ला राङाफारा हालामनि सिङाव थानाय माइनावस्रि सेन्टार जायगायाव जों दिनै थुंगा 45थि बोसोरसालिया लोखि फुजा फोरबोखौ खुङै 28 तारिखनिफ्राय जोङो खुङै दिनै 31 तारिखसिम अक्ट'बर 31 तारिखसिम जोङो खुंबोदों। दिनै जोङो खुङै दिनै जोबथा सान आरो बे दिनैनो जोबथा हर जों दिनैनि हरावनो फोजोबगोन। आरो दिनै जों लोखि मन्दिरखौ नै 7 बाजिनाय लोगो लोगो माइनाव बिन्दोखौ जोङो बरायगोन। बेजों लोगोसेनो जों दिनै लोखि फुजा फोरबो खुंनायखौ माने दिनै बेयावनो बावनाय थिनाय हाबाफारिखौ जोङो 7 बाजिनिफ्रायनो फोजोबनाय जागोन। आरो लोगोसे फोरमायनो गोनां गुबै बाथ्राया बेनोदि जोंहा थांनाय 28 तारिखनिफ्राय 29 तारिख 30 तारिखनि गेजेराव जिबायदि गाजा गोमजायै जों रायजो राजानि आसा मा होनो रायजो राजानि गेदारिंखौ जों आसा खालामदोंमोन। जों बिदिनो जों नुबोमारदों गैयाब्लाबो 10,000 12,000 मानसिया मथा मथि जादों। जों दिनै बिलिफांनि समाव जादों होननानै जों बुंनो हायो। ओरैनो 4,000-5,000 मानसियाथ' एनिटाइम गेदारिंआवनो थाबाय थाखायो। बेनिफ्राय बिलिफांनि समाव जों मानो होनोब्ला ओरै सिनेमा श' जायो आरो थियेटार श' दंमोन। बे समाव थियेटार नायनो फैनाय आरो फिल्म नायनो फैनाय बिदिनो फुजा बावनो फैनाय गासैखौ लानानै जों 12,000-13,000सो मानसि जों सानसेनि बिथोराव जों गेदारिंखौ मोनबोनो हादों। आरो जों गुबैयै फोरमायनो गोनां बाथ्राया बेनोदि जोङो फुजा फोरबो खुंनाय अबस्थायाव सानावनो जा हरनि बेलायावनो जा जोङो दिनैसिम जेबो खैफोद आफोद जेबो जेंना जेंसियाव जों गोलैयाखै। आरो जोङो जोंनि भलन्टियार्सफ्राबो गोख्रों नोजोर लाखिबोनानै जोंनि फुजा सालिखौ मोजां आब्रुथि गोनाङै मोजाङै नोजोर होनानै जोङो 28 तारिखनिफ्राय 29 तारिख 30 तारिख दिनै 31 तारिखसिम जों बेंबोनो हादों। बेवहाय जोङो जोंनि ओनसोलाव जेबो जेंना जेंसि गाज्रि खैफोद बायदि गाज्रि नुथाय जोङो कमिटिया नुवाखै जों बेखौ बुंनो हायो। बिनिफ्राय जोबथारनायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जोङो दिनै जोबथि दिन्थियाव जोङो जोबथा हराव जोङो मा खालामनो नागिरदों जों बर' होननाय बर' सावथुन भिडिअ माने प्रजेक्ट सावथुनखौ जों दिन्थिनो थाखाय जोङो दिनै हराव जोबथा हराव स्क्रिप्टनि दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बे प्रग्रामजोंनो लोगोसे जोङो कमिटिया हांख्रायनानै मोननो हादों सासे आगोमा मुंदांखा बर'नि कालसारेल बिथिङाव मैखोम बाहागो लानो हानाय जा गेमस्रि बिनानावखौ रौता ना अदालगुरिनि बिथाङा गेमस्रि दैमारि बिनानावा दिनै जोंनि माइनावस्रि ओनसोलाव फैफेराखैमोन। बेनो गिबि खेब। दिनै गिबि खेबाव बिथाङा जोंनि प्रजेक्ट सिनेमा दिन्थिसालियाव जों बिथांनो जौस्रां बानायनानै होदों। बे जौस्राङाव दिनै डान्स पारफरमेन्स खालामगोन। आरो लोगोसे जोङो
खोनानो मोन्दों बा रायजो राजाफ्रा बयबो गोजोननाय मोन्दों जे गेमस्रि दैमारि नानिनि माने मोसानाय मेथाइ खननाय बेखौ नायनो बयबो आग्रह जानानै थानाय बिथांमोनहा जोंनि सिगाङाव बयबो रंजानाय फोरमायदों। गिबियावनो नै दिनैनि जि जोंनि राङापारा हालामनि सिङावनो जानाय माइनावस्रि सेन्टारनि जि लोखि फुजानि मुङाव जा मोसानायनि बिथिङाव बादायलायनाय हाबाफारि लादोंमोन। दा बे बिथिङाव जायफोर बिथांमोना मोसानो बादायनो होननानै फैदोंमोन बिथांमोना बयबो जोबोद मोजाङैनो मोसादोंमोन आरो बिथांमोना खायसेया जेनबाय खायसेया देरहाबाय। दा जायफोर बिथांमोना जेनदों बिथांमोना गावखौनो जे अराय समनि थाखाय जेननाय जाबाय होननानै जाहाथे साननानै लानाङा। मानो होनोब्ला जेननाय सोदोबा खोब ओंथि गोनां। जेननाया अराय समनि थाखाय जेननाय नङा। जेननाया जाहैबाय बियो अराय समनि थाखाय जेननाय नङा। जेननायानो जाहैदों माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबु मोननाय बा रोंनो नाजानायखौसो थुलुंगा होयो होननानै फोरमायदों आरो बेनिखायनो आं जायफोर बिथांमोना मोसानानै जेनबाय बिथांमोना जाहाथे गोसोआव दुखु लानाङा बेखौ आं फोरमायबाय। लोगोसेनो जायफोर बिथांमोना देरहाबाय बिथांमोनाबो जाहाथे गावखौनो आं देरहाबाय होननानै बेखिनि समनिफ्रायनो गावनि मोसानायखौ जाहाथे दोनथ'नानै गारजाबनानै दोनोब्ला बियो मोनसे समाव जेननायनि लामायाव फैफिनगोन। बेनिखायनो गावनि नांगौ बायदि थि समजों मोसानायखौ जाहाथे लांफाबाय थानो हायो आं बेखौ खावलायदों आरो थारैनो नंगौ आरो खोब मोजां जादों। जोंहा बोसोरफ्रोमबो लोखि फुजा खुंबाय थादों आरो बे लोखि फुजा खुंनायनि गेजेरजोंनो फुजा कमिटिया मोनसे खोब मोजां हाबाफारिखौ लांफाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेनो जाहैबाय जोंहा मोसानायनि कम्पिटिसन। जोंनि नैबे राङापारा हालामाव माबायदि जोंनि बर' फिसाफ्रा मोसानो रोंनाय दं, मडार्न डान्सआनो जा बड' फक डान्सआनो जा बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों थारैनो नुनो मोन्दों। जोंनि राङापारा हालामाव बेसेसो रोंगौथि दंमारो थारैनो नुनो मोनबाय। जोङो खोब रोंगौथि गोनां जोंनि बर' फिसाफोर दङ बे राङापारा हालामाव मोसानो रोंनाय। मडार्न डान्सआनो होन आरो बिथिं बड' फक डान्सआनो होन खोब बिथिङाव रोंनाय दं आरो दा जोंहा मोनसेल' नैबे साननो गोनाङा बिनि बागै एसे मिथिनो गोनां दंबायो आरोना। जोंनि बे राङापारा हालामनि जि मोसागिरि बिथांमोना मा होनदों डान्सनि मिनिंखौ आबुङै मिथिनानै लायाखै जानांगौ। बिथांमोना मोसानाय समाव जि एटिटिउड आरो डिसिप्लिन आरो जि बिथांमोननि एक्सप्रेसन आरो बिदिनो मा होनो माखासे गोदान आयदा सोरजिनाय देलायनायनि फारसे गाननाय जोमनायनि फारसे आथिं आखाइनि फाव फेसन बेफोरखौ मोजाङै रोखायै बिथांमोना खोब मिथिनांगौ दंबावोखौ आं नुनो मोन्दों आरो दा बिथांमोना बेखौ मिथिनानै थाजोबब्लानो बिथांमोना गोजौ थाखोसिम आवगायलांनो हागोनखौ आं नुनो मोनबाय आरो जिहेथु दिनै जोंहा सेथि राउन्डनिफ्राय जागायनानै जोंहा गासै 25 बादायारिफोरा बेयाव बाहागो लादोंमोन। बेनि गेजेरावनो दङ हारसिं मोसानाय, जावजा मोसानाय आरो ग्रुप मोसानाय। बेनि गेजेराव जोङो जावजा मोसानायावहाय मोनसेल' हान्जाया बाहागो लादोंमोन। बेनिखायनो जोङो बिथांमोना देरहानायखौनो हमना लानांगोन आरो सिंगेल मोसानायावहाय जोङो सेथि देरहागिरिखौ मोननो हादों प्रमिला बसुमतारी नं वानथराबिनिफ्राय आरो नैथि देरहानायखौ मोननो हादों अनजु बर' निजोमपुरिनिफ्राय आरो ग्रुप मोसानायावहाय मोननो हादों सनारि नार्जारि ग्रुप डान्स बिथांमोना सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो इरागदाव ग्रुप डान्स बिथांमोना नैथि बान्थाखौ आवग्रिनो हादों। बेखिनियानो बिथांमोना दायो जिबायदि मोसाबाय बिनिख्रुइ इयुनाव जाहाथे साबसिन हामसिनै मोसागोन होननानै आं बेखौनो आरज गाबो आरो बिथांमोननियाव। दा बे जोंहा रोंगौथि मोसानायनि रोंगौथि बा मेथाइ खननायनि रोंगौथि होनोब्ला बेखौ सोरबाया रोंनानै ओरैनो न'आव हाबसोनानै बा गामि सिङाव हाबसोनानै थाबा जाया। दा बेनि थाखाय बेफोरबायदि सुबिदानि थाखाय जोंनो दा नै दिनै लोखि फुजानि थाखाय जोंनो मोनसे प्लेटफर्म होनाय बायदि जाबाय। मानो होनोब्ला जोंहा लोखि फुजायाव हारसिं मोसानाय आरो जावजा मोसानाय आरो ग्रुप मोसानाय बे बादायलायनाय बायदि जोंहा सोर बेसेबांनि रोंगौथि बेखौ जों नुनो मोनबाय। थिग बेबायदिनो बे लोखि फुजाल' नङा बिदिनो जोंहा बोसोरै बोसोरै बैसागु बा माबा मोनसे प्रग्राम बेफोरबायदियाव जेनेबा जोंनि उन्दै उन्दै जाखांफुनाय लाइमोनफोरनि मोसानाय आरो मेथाइ खननायनि रोंगौथिखौ बा दिन्थिफुंनो बा देखायनो थाखाय बेबायदि प्लेटफर्मनि गोनांथि जायो आरो बिदिनो जेनेबा लोखि फुजा समावहा मोसानाय बादायलायनाय, बैसागु फांसन खुंनाय समावहा बिदिनो देंखो मोसानाय बिदि बादायलायनाय थिग बेफोरबायदिनि गेजेरजों माने जों बबे गामियाव बा बबे हालामाव सोर
गथ'आ माबायदि रोंगौथि दं बेफोरनि माने जों बिसोरनि सोलोंथाइ बा बिसोरनि रोंगौथिखौ मोननो हायो आरो बेखिनियानो। दा जेनेबा फरायनायनि बेलायावथ' सासे फरायसा जानोबा बे फरायनायनि गेजेरजों जुदि सासे उन्दै गथ'आ मेथाइ खननायाव गोसो बा मोसानायाव गोसो बा माबा मोनसे बर' हारिनि हारिमु सिफुं दामनाय खाम दामनायाव गोसो बेफोरखौ जुदि गोसोब्ला बिमा बिफाया फरायनायनि गेजेरजों उन्दैनिफ्रायनो बेफोरखौ माने कर्स बा प्रेक्टिस बेफोरबायदि खालामनानै होलाङोबा मोजां जायो आरो। ओरैनोथ' फरायनायजों लोगोसे माबा मोनसेबाबोथ' लानानै थांफानो हायोबा मोजां जायो आरो माने इयुन नेक्स्ट जेनेरेसननि थाखायबो माने मोजां जायो आरो गावनि देरनानै बे बैसोनि थाखायबो मोजांसिन जायो आरो बेखिनियानो। बिमा बिफाया हगारनांगौ हगारबाबो खिन्थु बेबायदियै जेनेबा उन्दैनिफ्रायनो माने हारसिङै बेबायदि हगारनाङा माने गारजेन बा दिथागिरि बा बिमा बिफा बा बिदा बिब' बेफोरबायदि माने थाफानानै माने सोलोंथाइखौ होनांगौ आरो माने बबेबा मोनसे प्रग्रामफोर जादोंबा आं बिदि मोसानो थांसै बे समाव माने गथ'खौ माने हारसिङै हगार हरनाङा दिथागिरि जेरै बिमा बिफा बा बिदा बिब' बेफोरबायदि लांनानै माने मोसाहोनाय बा मेथाइ खनहोनाया मोजां आरो बेखिनियानो।